बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ बर' थुनलाइ आफादा दुखु मोननाय फोरमायदों। आजिरा मोननाय सावस्रि बिफाननि जयेन्ट डिरेक्टर डक्टर फणीन्द्रनाथ नार्जारिया थांनाय हराव क'क्राझाराव हरखाब रुंसारि जायो। बिथांनि रुंसारि जानायाव बर' थुनलाइ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव आलो गोजोन थाहैनायनि इसोरनि खाथियाव आरज गाबो। मख'नो गोनांदि डक्टर फणीन्द्रनाथ नार्जारिया गां 16निबो बारा गुबुन गुबुन बिथिंनि आयदायाव बिजाब लिरनानै सासे लिरगिरि महरैबो सिनायथि दंमोन। मरान थानानि असि बिजय दैमारिखौ सासपेन्ड खालामबाय आरो गुबुन सासे एसआइ भबेन दत्तआबो सासपेन्ड खालामजायो। मख'नो गोनांदि सा 10 लाइमोनफोरखौ जेबो गसर गैयालासे एबा थिसनालासे लकआप सिङाव जोबनानै सा 10 लाइमोनफोरखौ गाज्रियै बुनानै जखम खालामदोंमोन। बे जाथायनि उनाव सानैबो पुलिसखौ रिजार्भ क्लजआव दोननाय जादोंमोन, नाथाय दिनै जोबथायाव सानैखौबो सासपेन्ड खालामनाय जायो। सासे बर' आइजोआ केरेलायाव आन्दायनानै थानायखौ नुनानै श्राद्धा रिहेबिलिटेसन फाउन्डेसना आसाम हादरसिम लाबोनानै दोनफैबाय। नाथाय बे आइजोनि गुबै थंखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै, मानोना बे आइजोआ गावनि मुं आरो थंखौ मोजाङै फोरमायनो रोङा। बे आइजोआ गावखौ सनितपुर जिल्लानि होनना लादों। सोरबाफोर बे आइजोखौ सिनायोब्ला 6900384491 जानबुं नाम्बाराव खौरां लानानै लांफैनो हागोन। UPPL नि पस्टार बिसिनाय जाथायाव हमजानाय BPF नि 3 सोद्रोमाफोरा जेलनिफ्राय गबाय नामा? बावैसो सान सिगां बाक्सा जिल्लानि मुसलपुराव UPPL नि पस्टार बिसिनाय जाथायाव हमजानाय 3 मुसलपुर डिस्ट्रिक्ट BPF नि लाइमोन गांखंनि नेहाथारि रिसन बर', पासवान बसुमतारी आरो रिग्रस बर' बिथांमोनना आयेननि राहा बादियै मैया जुडिशियेल कास्टडि एबा जेलनिफ्राय गबाय होनना खौरां मोननाय जादों। बिथांमोननि सायाव जेबो फोरमान होनो हायैनि जाहोनाव जुडिशियेल कास्टडिनिफ्राय बिथांमोना गबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय एलेङाबारि सारियालि सकनि साखाथियाव थानाय गेलेग्रा फोथाराव UPPL दोलोनि गेदेरथार जयनिं हाबाफारि। बे जयनिं हाबाफारियाव सा 2000निबो बारा गुबुन गुबुन दोलोनि मावथिफोरा UPPL दोलोआव हाबफैदों। बे जयनिं हाबाफारियाव डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी, EM राकेश ब्रह्म, MCLA माधब छेत्री, MCLA मन्टु बर'आ बाहागो लानानै UPPL दोलोआव हाबफैनाय बिथांमोनखौ बरायदों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै EM राकेश ब्रह्म बिथाङा बुङो दि बे जयनिं हाबाफारिनि गेजेरजों UPPL दोलोआव हाबफैनाय सा 2000निबो बांसिन सुबुंफोरनि मादाव बांसिनानो BPF नि, सा 1600 सुबुंफोरानो BPF नि, लोगोसे GSP दोलोनिफ्रायबो UPPL दोलोआव हाबफैदों होनना बुंथियो राकेश ब्रह्म बिथाङा। मोनसे गोजोनथाव रादाब, सासे बर' फरायसाया मेटेरियेल इन्जिनियारिंनि थाखाय सायख'जादों। उदालगुरि जिल्ला टंलानि अरुणोदय सिनियर सेकेन्डारि स्कुलनि फरायसा स्टेफेनसन बाग्लारिया IIT कानपुराव मेटेरियेल इन्जिनियारिंनि थाखाय सायख'जादों। मख'नो गोनांदि बिथाङा JEE एडभान्स 2022 नि अल इन्डिया रेंकिं ST नि केटेगरियाव 920 रेंकिं मोननो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।